जोंनो नांगौ गोजोन खुंथाय देग्लाय बाराव UPPL नि सरखार रायजो राजानो प्रमद बर'नि दरखार रायजो राजानो फोरमायना दोनहरखाबाय गोबां दावहा आरो सोमावसारनाय दावहारुफ्रा गोरोबथा लाबोबाय गोबां दावहा आरो सोमावसारनाय दावहारुफ्रा गोरोबथा लाबोबाय बिटिआर गोरोबथाखौ मोगथां महरै जाफुंहोगोनखौ फोरमायना दोनहरखाबाय बिटिआर गोरोबथाखौ मोगथां महरै जाफुंहोगोनखौ फोरमायना दोनहरखाबाय देग्लाय बाराव UPPL नि सरखार रायजो राजानो प्रमद बर'नि दरखार फै जों बयबो खौसेयै सोलायनायनि थाखाय आगान सुरनि बे बाराव ट्रेक्टरनि सागरियाव भट होनानै UPPL दोलोखौ देरहासार खालामदि जोबस्रांहांबाय बिटिआराव बयबो खौसे जाबाय जोङो बयबो बुजिबाय रायजो राजाफ्रा बे बाराव गोदान सानबाय 60 बोसोर जोङो खाबु होबाय नुबोबाय जों सायख'नाय जाख'नाय 60 बोसोर जोङो खाबु होबाय नुबोबाय जों सायख'नाय जाख'नाय बिटिआरखौ जोङो थांखि लाखानाय गोजोन खुंथाय आरो रायजोनि देरहासारनाय बिटिआरखौ जोङो थांखि लाखानाय गोजोन खुंथाय आरो रायजोनि देरहासारनाय देग्लाय बाराव UPPL नि सरखार रायजो राजानो प्रमद बर'नि दरखार देग्लाय BTCआव रायजोनो नांगौ सोलायनाय गोजोन खुंथाय देग्लाय BTCआव जों